आदा नोंसानि न'खौ देखाय स गाइस आं दा जोंहानि न'खौ नोंथांमोननो देखायबाय जोंहा हाजिरा मावनासो जायो गोबां खस्थ आरोना गाइस हारसिंनो होबाय थागोन इनिफ्राय लास्ट फिनिशिंआवसो न'नि कालारखौ होबाथाय माने बेलेगखौ हाजिरा लिंसिना बाखि पुटिंखौ आंनो होजोबगोन So guys, नोंथाङाथ' मोनथिखाबाय जानांगौ मानि सायाव दिनैनि ब्लगा गाइस थ' गाइस दिनैनि दिना बहुत मोजां आरोना गाइस आंनि थाखाय ओमफ्राय दा गाइस मानि थाखाय मोजां नोंथांमोना नायलांबाय था लास्टाव लासै मिथिगोन इनिफ्राय गाइस आङो दिनै फुङावसो मोनसे मियानि ब्लगखौ हगारदोंमोन ओमफ्राय दायो हगारनाय टाइमाव गोबां मानसिफोरानो बुंदों आदा बाइकखौ बेसेबाङाव फानखो होननानै जायफ्रा ब्लगखौ गोलाव लासै नायगोन बा नायदो बेयो मिथिगोन आरोना गाइस माने आङो गारिनि जिथुबा स्टिकारखौल'सो बख'दोंमोन आरोना गाइस इनिफ्राय फार्स्ट ओरैनो इन्ट्र' भिडिअ ओरैनो जास्ट माने फाल्टुसो ओरैनो नै बिथाङा लांबाय गारिखौ ओरै थोरै होनना बुंदों आरोना गाइस आङो जास्ट ओरैनो फाल्टुसो बुंदोंमोन बेखौ नोंथांमोना सिरियास सानदो इनिफ्राय आं लास्टावबो बुंखादों आं एक्सुवेलि गारिखौ बेलेग लागोन खिन्थु इखौबो फाना इखौबो दोनगोन होननानै सोरबा सोरबि आरो फाननाय मोनबा आंनो लागोमोन इ टाइपनि जादों आरोना गाइस ओमफ्राय इन्स्टाग्रामावबो मेसेज हरदो फानमारबाय नामा होननानै खिन्थु लास्ट जोबनाय भिडिअ बुंदों आरोना गाइस आङो ओरैनो फाल्टुसो खालामदों होननानै बुंखादो इनिफ्राय गाइस दा जियानो जा मानो गाइस ओमफ्राय दा आंनि बेकग्राउन्डआव नोंथांमोना जिखिनि दा नैबेखौ नुदो आं दा बेयावनो पुटिंखौ फोनो नागिरदो ओमफ्राय न' खिथु उनथिंबो फोनगोन आरोना माने न'नि उनथिं गालिबो फोनगोन आरोना ओमफ्राय दा जियानो जाया माने गाइस नोंथांनाव भिडिअखौ जोबना लासै नायलांबाय थादो दिनै भिडिअ एसे इन्टारेस्ट जागोन ओमफ्राय लास्टाव लासै नायबासो एसे मिथिगोन आरोना गाइस फार्स्ट इन्ट्र' भिडिअ माखौ होदोंमोन इयो लास्टाव जाहैगोन आरोना गाइस पुटिं फोनखांनायनि उनाव ओमफ्राय इथिंबो रडखौ एसे लाखिनानै दोनखादो ओमफ्राय उनाव लासै इथिं गाले खामगोन ओमफ्राय दा हाथ'यै सान्दे दैज्लां मोनफैसिगोन नालाय इयाव एसे थिं होनानै लामाखौ इथिं गाले बाय मोजां खालामसै आरोना गाइस हाखौ खोथ'नानै ओमफ्राय उनाव नैयाव न' लुनो थाखाय एस्रानो हा खोना दोनखादोंमोन लोगोफोर हाथ'वाखै जोंहाथ' रावबो साख्रि मावनायबो गैया गाइस खस्थ'आथ' आंनो जाखासिगोन उनाव लासै दाबोथ' बहुत खस्थ' इनिफ्राय नैबेबो मोनसे सरकारनि न' दङमोन लोगोफोर ओमफ्राय बे सरकारनि न'दो बिदि मोनसे रुम मोनसे बेयाव खामनायनि प्लेनिं होननानै हाखौ खोदोंमोन आरोना गाइस ओमफ्राय दा मैगं फोना जागासिनो दोङो हाथ'वाखै ओमफ्राय इथिंबो ओरै लांनानै ओरै गल खालामनो हाबानो जाथ'सिगोन आरोना गाइस ओमफ्राय इथिं लामा बाखि दा जियानो जाया मानो गाइस आं दा इयाव एसे पुटिंखौ फोननिसै स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय माबायदि खालामो बेनिफ्राय दा बयनिस्राय मोजां खबरा मा बेखौ नोंथांमोना लास्टाव नुगोन दे आं खोन्थागोन माने मानि थाखाय इन्ट्रेस्ट आरोना गोबां मानसिफोरानो बुंबाय थायोमोन आदा नोंसानि न'खौ देखाय स' गाइस आं दा जोंहानि न'खौ नोंथांमोननो देखायबाय नायनो हागोन ने गाइस जोंहानि न'आव माबायदि अबस्था आरोना गाइस बायला जिलानो रावबो जेबो फैसा थाखा खामायनाय गैया रावबो साख्रि मावनायबो गैया जिखिनि खालामो जोंहा हाजिरा मावनासो जायो गोबां खस्थ' आरोना गाइस माने बिराद खस्थ' आरोना गाइस मा होननानै बुंनो दा आंथ' उन्दै समनिफ्रायनो गोबां खस्थ' जाबोखादो गावनि खरसाखौ गावनो खस्थ' खालामनानै लादो आरोना गाइस आङो जिखिनि दिनाव लासै लादो जिखिनि बेरायदो आरो जिखिनि गावनि नांगौ बेसादखौ लादो गासिबो आंनो खस्थ' खालामजोबनाय आरोना गाइस ओमफ्राय जोंहा फादाराबो आगोलनि टाइमाव हाया नङा हायोमोन खिन्थु आगोलनि टाइमाव जोंहा फादारा एसे एनै लोमजानानैफ्राय दा माने बहुत दुलबर जाबाय आरोना गाइस बारा हाला बेनिफ्राय जोंहा मादार मोनाबोथ' बिदिनो आरो जेबो मावानोखा गामिफ्राव बिदिनो हाजिराफोरखौथ' मावनायानो जाखायो जिरायनानै थाया खिन्थु आंबो उन्दै समनिफ्राय जिरायनानै थायाखै हानायावलासै आंबो नुनायनिफ्राय खस्थ'खौ आंबो खालामबाय थादों आरोना गाइस बाखि नैबे सोब न'आ माने लेथ्रा गोजा नैबे सरकारनि न' जाहैबाय लोगोफोर इखौ माने जेबो मोजां खालामाखैमोन इबारना नैबे मोनसे न'खौ एसे मोजां खालामनायनि बेबस्था बा सेस्टाखौ लासिगोन आरोना गाइस पुरा माने प्लास्टार ओमफ्राय न' सिङाव धालाय होनानै ओमफ्राय बाहेरनिखौ धालाय होआलासिनो थाथ'जाय बेबस्था खालामसिगोन आरोना गाइस नङाबा बेकार जागोन नालाय बेनिफ्राय बाखि गोबां मानसिफोरानो सानो आरोना गाइस माने न'खौ देखाय माबायदि नायनोथ' लुगैखागोन आंनि फेमिलि गाइस आंथ' भिडिअ खदाय होयो दिनाव लासै आंनि भिडिअ बेसेबां भिडिअ इउटुबाव होबाय खिन्थु आं खिथियाखौ नङा आगोलावबो खिदोंमोन ओमफ्राय दा आरो नोंथांमोना कमेन्टआव बुंबाय थायो नालाय बेनिखायनो नोंथांमोना देखायदो स' नोंथांमोना मा सानैखौथ' मिथिला मथ'दे खिथिबाय आरोना गाइस ओमफ्राय दा जियानो जाबानो गाइस नैथिं गालायनो हागोन नै ओमफ्राय इयाव नैयावबो दोङो पुटिंआ एसे बायदोङो सिगां फाननाया आग्लायनाया इथिंगाले बायदों आरोना गाइस बाखियावथ' रावबो उन्दुखाया ओमफ्राय माल बुस्थुफोरखौल'सो जमा दोनजोबदो आरोना रावबो उरुनायानो जाया एबारसो इखौ साफा खालामजोबगोन आरोना गाइस नै साफा खालामनो थाखाय जायगाफोरखौ पुरा साफा खालामजोबदो इखौ पुरानो प्लास्टार खालामजोबनानै धालाय होनानै बरिया मोजां बेबस्था खालामनो सेस्था खालामगोन आरोना गाइस नैबे मोनसे रुमखौ नायनो हागोन नोंथांमोना नुकुल ब्लगलानि न'आ माबायदि अबस्था नोंथांमोनाथ' नुबायानोखा आंनियाव जेबो लेभेलबो गैया आरो रावदोबो जेबो हिंसाबो गैया गाइस आं जेरै सलायो ओरैनो थायो स' नोंथांमोना जायफ्रा आगोलनिफ्राय आंनि ब्लगखौ नायनानै मिथिखादो जि आं माबायदि थायो बा आं माबायदि न'आव थायो आरो माबायदि जार्नि खालामो माने मिथिजोब्बाय आरोना गाइस आगोलाव लासै जाय आंनि फेमिलिया गोदान इउटुब चेनेल खुलिनायनिफ्राय दिनैसिमाव लासै दोङो गासिबो माने मिथिजोब्बाय आरोना गाइस
खिन्थु इनिखायनो आङो जानला मानला इदि भिडिअ होबाबो आं मालाबाबो आंनि चेनेलाव आं माने जानला मानला गुबुनफोरनि बायदि माने गाज्रि भिडिअ होनायानो थाङा आं आरो बेफोरखौबो लुगैया आं अराय सम मोजां भिडिअ होगोन मोजां भिडिअ होनायावनो जुदि भिउस थांबा थांबाय आरो भिउस थाङाबाथाय आंहा इफोरजों जेबो मेटार गैया आरोना गाइस आं इफोरखौ जेबो साना खानैसो मानसिफोरा भिउसनि थाखाय गाज्रि भिडिअ होनानै बा मायबा होनानै आं इफोरजों जेबो लोब्बा गैया गाइस आरो मोजां गाव साक्सेसफुल जानो गोसो दोङोब्ला गावआ जुदि भाग्यआव साक्सेसफुल जानो गोसोब्ला बा गावनि ड्रिम दोङोबा गाव अराय सम मोजां खामानि मावनायावनो साक्सेसफुल जाखागोन बेयाव हामा खामानि मावनो लागा जेबो दरखारानो गैया आरोना गाइस थ' बिदिनो आं अराय सम माने थांगोन आरोना गाइस सेस्था खालामगोन थ' आरो गोबां मानसिफोरानो साननो हानाय माने आं बारा इफोरबायदि देखाया नालाय आं डाइरेक्ट बेरायनायखौ देखायो आरो न'नि बागै बारा भिडिअ खालामा बेनिखायनो आं बे खानैसोआ राइड मारिया जिहेतु न'आवनो खानैसो मोननैसो कन्टेन्ट दिहुनो होननानै आं न'आवनो कन्टेन्टखौ दिहुनदो आरोना गाइस बेनिखायनो आङो बे खानसेया स्टप खालामदो जे माने आङो राइड मट' ब्लगार हिसाबै राइड मारिनाय हिसाबै राइडल'सो मारिबाय थानांगौ इल'सो बाथ्रा नङा माने राइडबो मारिगोन आरो न'आवबो ब्लगबो फैगोन स' माने राइड मारिनाय लोगो लोगो न'आव रेस्ट लाबाय ओमफ्राय रेस्ट लानाय लोगो लोगोनो आरो राइड मारिलायबाय थ' गोबां राइड मारियाखै नङा आंबो बहुद मारिबाय गाइस मथेथ' आरो मा बुंनो गाइस नोंथांमोनाथ' मिथिखायो जाय आगोलाव आंनि भिडिअखौ नायदो दिनावलासे बेसेबां राइड मारिखो नोंथांमोना मिथिखायो बेनिफ्राय आंनि भिडिअ बुंनाया बहुत मिस्टेक जायो होमबाबो नोंथांमोना सापर्ट होदो खानसेफोरा आरो मिनिदो खिन्थु आं बेफोरखौ जेबो साना अब्लाबो नोंथांमोना बुजियो आं मा खालामदो मा खालामाखै मा बुंदो मा बुङाखै माने बुजिग्राया माने बुजिखायो आरोना गाइस दिनैलासे आंनि फेमिलिया रावबो माने बिदि हामा कमेन्ट हरा देसा हरनाया खिन्थु सोरबाफोर जुदि हरदोंमोनब्ला बेखौ आं जेबो मिथिथ'ला गाइस ओमफ्राय बाखि दा आं इयाव मा लांनो फैदोंमोन बेखौ लांनोसै माने नुबाय दा नोंथांमोना जोंहा न'आव माबायदि अबस्था बास बेनो बाखि दाउआबो नै इथिंखालि बिदै दैगासिनो दङ लोगोफोर ओमफ्राय बेफोरखौ साफा खालामजोबनानै उनाव इफोरथिं दोजोबनानै होमबानो टेनसन गैला आरो गास न'आव मोनसेबानो जासिगोन आरो मोजां बनायबानो देनां बाखि बेखौ लांनोसै न' डाइलग मारिबाय लोगोफोर एसे उफाय गैया लोगोफोर लाजिना लाब गैया आंथ' रावखौ लाजिखाया गाव जि रोंगौ इखौ खालाम रोङिखौ खालामनोथ' हाखाया रावबो नङा होमबा लोगोफोर बेनिखायनो रावखौबो हिंसाबो खालामनाङा मेगनबो सानाङा गासैबो मिलायनांगौ आरोना गाइस होमबानो साक्सेसफुल जागोन नोंथांमोनाबो गाइस अके हामासो जाबाय नामाथाय इयो नायनो र' गाइस हामा जानो बानायना बहुत दिन गारना दोननाय बुस्थु बहुत दिनथ' नंद्राया खामानि मावैयाव गारना दोननाय बायदि जादोंमोन ना बेखौ फोजोबना दोनखानोसै आरोना बेसेबां दङमोन अ माइ गड वाह केमेरा हमग्रा रावबो गैयाना गाइस एसे खस्थ' जासिगोन वाह दाबो मोजां दोङो हैट वाव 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 दाबो हिट दोङो गाइस सलिड सलिड तेरी सांस की रात में हम ओ सीरियस पेपर द पूरा मारि जोब्बाय दे फार्स्टआवनो साला बेयाव गाखोन र' येस साफा खालामना लाखानोसै लोगोफोर नायनो हागोन नाय गाइस केमेरा हमग्रा रावबो गैयाना गाइस हारसिंनो बाय दसे दसे भिडिअ लानोसै हारसिंनो इन्ट्रेस्ट खालामनोसै ना मा बुङो केमेरामेन रावबो गैया हमग्रा औ भाई भिडिअ खालामनायाव खस्थ' जासिगोन आरोना गाइस बारा ब्लग लानो हानाय नङा दसे दसे लासिगोन ओरैनो इन्ट्रेस्टनो गावनो बाय इन्ट्रेस्ट खालामनोसै आरोना गाइस केमेरामेन रावबो गैया नालाय हमग्रा गावनो माजे माजे हमनांसिगोन पुरा रेडि गाइस नै पुरा दयनो गलटायखाबाय आरोना गाइस दा टेनसन गैला गिनांगौ गैला पुरा जाखाजोबखाबाय दा गनायावनो थाथोंसै बेनिफ्राय दा बेखौ लांनोसै आरोना गाइस पुरा पेकिं जाखाबाय Oh my god हाब्बाया गाइस केमेरा हमग्रा रावबो गैया हारसिंनो जिखिनि हायो मावबाय थानोसै आरोना गाइस पुरा नै होनोसै होमबा रेडि अके स' गाइस दा पुरा खामानिखौ मावगासिनो दङ आरोना गाइस बेनिफ्राय मा खालामनो उपाय गैया नै गस्लाफोराबो पुरा लेथ्रा जाजोब्बाय आरोना गाइस माने गुफुरा माने नांलाजोबो आरोना गाइस होमबाबो जेबो नङा लाखै लाखै आगबारिबाय थादो दा हारसिंनो होबाय थागोन बेनिफ्राय लास्ट फिनिशिंआवसो न'नि कालारखौ होबाथाय माने बेलेगखौ हाजिरा लिंसिगोन आरोना बाखि पुटिंखौ आंनो होजोबगोन बेनिफ्राय उनाव न'खौ जि डिजाइननि कालार होयो बेखौ माने मिस्ट्रिखौ लिंसिगोन आरोना माने जिथुबा खालामनायखौ ओमफ्राय गाइस दा नायलांबाय थादो नोंथांमोना नायलांबाय थानो माने बेसेबां ब्लग खालामनो लोगोफोर स' बिनोसै गाइस दा आंनिया बेनो इन्ट्रेस्ट आरो माने हारसिंनो आंनिया भिडिअ खालामनानै गाइस
स' गाइस माने इदिनो फुनबाय थानोसै आरोना गाइस माने फार्स्ट जात्रायावथ' बिदिनो नर्मेल इनिफ्राय उनाव फिनिशिं खालामनायाव गुबुनखौ लासिगोन आरोना गाइस बेनिखायनो दा गासैखौबो ओरै खालामदो एसे एसे मावबाय थानोसै जिथुबा आग बारनाय बायदि उपाय गैया लोगोफोर नङाबा दसे न'आव थानायावनो बाय खामानि मावबाय थानांसिगोन आरोना गाइस उपाय गैया लोगोफोर अबस्थायानो हामा जाजोब्बाय पुरा लेथ्रा नांजोबखाबायना स' इनो आरोना गाइस